10x 10x crazy time crazy time crazy time लागाव 10x गोमो लागाव ओइ लागायबाय डाबल डाबल नै मोनग्राफ्रा नै crazy time लागाव yes 1 2 3 dash डाबल लागाव डाबल मानसिफोरनि एक्साइटेड नायदो नै crazy time गेलेदों नै फै हमफै 150 ल'नि बावसो डाबल गेलेनासो आं थाबाय ग्रिनखौला 1,500 मोनबाय नै 1,500 लोगो डाबल नांबाय थायो एक्साइटेड सामब्राफ्रा मोनसिगोन ना ग्रिना मोनजाबायब्रा जांखियाथ' जाबायना नाजा नायदो नों एबार लाखे फै बयबो हमफै आयै 5,000 मोनगौमोन एक्साइटेड ओइ गोजोनदो 1500 थ' जाबाय थो जाहैसै आं होननायखौलाय बेनि होननायखौ मानो जानांगौ बेनि होननाया जाया गोमोआवनो खम जाखायो मा होननो सानदों 1500 मोननानै एसे गोसोखौ गाज्रि मोनबाय ओरैनो 5,000 नुनायखाय मानोबा इदि थैबाबो लाबाय थायोमोन दा 1500 मोना होमबा गावना गेजेरखौ लाबाय थायो गेजेराव माबाल'मोन ना गेजेराव खमसिन खमसिन जाबाय गेजेराव नै नांलायबाय फेन्सिख' नै मोनग्राफ्रा पेचिंख' बेसेबां मोनदों आयु माबानि खम गैखाया 10x 20 नि खम 15 गैखाया 15 न'आव डाबल 200 नि खम गैखाया हनै डाबल फैदो 1,000 2,000 मोन डाबल फैदो 5,000 मोनबाय नै मोनग्राफ्रा खालि मोननायल' दिनै खम गैया खाफाल मोजांथार दहायना मोनसिनो आरो 2000 नै 20x दं ए बे डाबलाव गोलैफैसिगोन बियो yes डाबल 500 थिं फैदो डाबलसो जानोसै आं नाङालै डाबल 300 सबसे खम मोननायल' दिनै बेसेबां मोनखो नों सबसे खम खमसो मोनलाया जाया